बोसोर माला थांखो बेखौ मिथिस्लाबनायावनो जायाखिसै अब्लाबो बे 5टा बोसोराव दिनैहाय फैयै फैनानै जोबथा दिनावहाय माने गोसोआव मोनसे नांनाय फैदों जे जोङो बे 5टा बोसोराव मा मावनो हाखो हादिया बिनि गोबां साननांगौ बाथ्रा थाबाय जों जाय बिलफोरखौ पास खालामदोंमोन बेनि गेजेराव दिनै एडुकेसन बिलाबो पास जानानै फैयाखिसै दिनैहाय माने एक्साइजनि मोनसे बिल पास खालामनाय जाबाय बेयो पास जानानै फैनांगौ दा बेफोरबायदि खामानि मावनानै जाफुङोब्ला गोसोआव गोजोननाय मोनो नाथाय बे 5टा बोसोराव जोङो जाखिनि खामानि मावदों जोङो जेसे बुरजा जाफुंहोनो हादों खिन्थु बेनि बांसिन खामानि मावनो आद्रा थानाय बादि जोङो मोनबाय ओंखायनो आङो सानो जे जोङो जे बिटिसिनि गेजेरजों जोंनि गासै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थासारि रायजो राजाफोरखौ जेरैबायदि नायनांगौमोन जोंनि गथ' गथायनि थानाय जानायजों लोगोसे बिसोरनि शिक्षा दिक्षानि खेथ्रआव जों जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोर खामानिफोरा निस्सय माने जाफुंद्रायाखैबाबो एसेखिनि जाफुंदों अब्लाबो जों बेखौ माने उनफोराव जायफोर बाहाय जनप्रतिनिधि जानानै फैगोन देरहानानै बाहाय फैगोन बिसोरो बेफोर खामानिखौ गाहामैनो मावलांगोन बेखौ आसा खालामनो हायो आरो आसा खालामो जे जोङो बिटिसि हिसाबै जोङो समस्त बे जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनायनि खेथ्रआवहाय एकदम कुनु मोनसे कमप्रमाइज गैयाजासे जाहाथे माने खामानि मावलांनो हायो बेखौ आङो दिनैनि माने गेजेरावहाय बिथांमोनखौ बुंनो लुबैयो खारन जों दिनैहाय जोबथा दिनाव फैबाय जोबथा दिनाव फैनायनि उनावहाय जुदि गोदान माने नेक्स्ट निर्बाचन जागोन बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव जायफोर देरहानानै फैयो बिथांमोनाबो बे एखे समयसाजोंनो सम्मुखिन जानांगोन आरो समाधान खालामनायनि लामाखौ जाहाथे माने साबसिनै मावफुंलांनो हायो बेखौ जों आसा खालामो आरो साननैनि हाबाफारिनि खुंफुंनाय बाजेट सिजन बेयाव बबे बिथिंखौ लानानै बांसिन गुरुत्व होनाय जादों मैया आरो दिनैनि गेजेराव साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जोङो बाहाय बाजेट सेसननिल' नंला बियो बे जोङो माने लास्ट सेसन हिसाबै बे एसेम्ब्लिखौ जों माबा खालामबाय आरो बाजेट हिसाबै बे मोनसे इन्टारिम बाजेट बे इन्टारिम बाजेटाव जोङो रेडिमेड मोनसे स्मल बाजेट मोननो हानाय जादों बे स्मल बाजेटनि सायाव जोङो बेखिनि बाजेटजों फोलोमनो हाजोबा अथ'स' बेखौ स्टेट गभर्नमेन्टआनो जेनोखि रेडिमेड बाजेट खालामखानाय जों बिनि सायाव जेबो बुंनो हायाखिसै बा बुंनांगौब्ला होननानैबो सानाखिसै आरो बुंब्लाबो जेबो खामानि होनाय नङा दिनै जों नुनो थांदों चिफ आरो डिपुटि चिफआबो साननैनि नोंथांनि रिएक्सना मा बिनि सायाव बे बाथ्रा बिलनि बाथ्रा दिनैहाय गासै 27टा बिलआ अलरेडि पास जाखांबाय आरो बेनि गेजेरावहाय माने दिनैहाय मोनसेबाव एक्साइज बिल बेखौबो जोङो दिनै पास खालामबाय गासै 28टा जाबाय दा बिनि गेजेरावहाय बे बिलफोरखौ मानो पास खालामनानै लाबोनो हादिया बेवहाय जोंनि जथेस्थ' दुरबलता दं आं बेखौ सानो खारन जोङो सदनाव जेसेबां रायलायो एसेबां बिल पास खालामनायनि बाथ्राखौ बुङो बेखौ जोङो माने केबिनेट डिसिसन लाहोनो हानायनि पर्याया जोंहा फैनांगौमोन दिनै रायजो सरकारजोंनो गोरोबनानै खामानि दं सरकार दानानै दङ जे जोङो बेखौ नारसिननानैसो जोङो बे बिलखौ आयेनाव महर होनो हाया बेयो जानो हाथाव जों साननो हायाखै दा बेनिखायनो जों आसा खालामदों गभर्नरा जे समावहाय थांनाय 2016 सनावहाय जोंनि बिटिसिआव फैदोंमोन बे समाव प्रश्न उत्थापन खालामदों आं निजे खालामदोंमोन जे जोंनि बिलफोरा मानो दिनैसिम आयेन महराव फैनो हायाखै दा बेवहाय बिथाङा अक पक जानानै माने किसु सिकिउरिटि होदांदों जे केबिनेटखौ आं ओरैबायदि प्रेसार होसिगोन जे माने 18-19नि गेजेराव आं बे बिलखौ जेरैखिजाया आयेननि महर होगोन होननानै खोथा होलांदोंमोन नाथाय थांखांनायनि उनावहाय जों नुवाखिसै दिनै बे बिलफ्राबो पास जायाखिसै आं आसा खालामो जे जोङो नैबे बिलफोरखौ पास खालामजोबनानै जों जुदि आयेनाव मोननो हायोब्ला बिटिसिआ जथेस्थ' माने सक्तिबान जागोन आरो बिटिसि हिसाबै जोंनि जेसेबांनाखि उसुबिदाफोर दङ बेफोरखौ आयेन महरै मोननो हायोबा जोंनि रायजो राजाफ्रा गोबाङै माने मावनाय दांनाय सोलिनाय थानाय जानाय जेरावबो मदद मोनजोबनो हागोन आरो आयेन थाखायोब्ला जोङो बे आयेनफोरखौ बाहायनायाव जों जनप्रतिनिधि हिसाबै जों बेखौ मावना होफुंनो हानांगौ दा बेयो मोनसे बाथ्रा थाबाय जे रायजो राजाफ्रा बुजिनाय नङा जे दिनैहाय मानो जोंहा जेबो आयेनानो गैजाया दा जों फैनानै नुफैबाय बे 5टा बोसोराव बे बिलखौ पास खालामनो बिलनिफ्राय आयेनाव लाबोनो थाखाय जे खामानि मावनांगौ बेखौ जोंनि जेनाखि सरकाराव जिरायनाय मानसिफोर बिसोर नांगौ रोखोम गुरुत्त' होननानै खामानिखौ मावाखै बेखौ आं स्पस्ट' भाषाजों बुंनो लुबैयो आरो